बुङोबा जोंहा बर'फ्रा मोनसे रायजो गैया आरो इउनियन टेरिटरिबो नङा नालाय बे हिसाबै ओंखायनो जोंनो नांगौमोन। दा सोंलु नाम्बार सेथिया आं नैबेसो फैदों रायजोफोर आं नोंथांमोननिसिम जे मोनसे गोनां जे टपिक लाना फैदों बे टपिकनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांजोबबासो बुजिगोन आरोखि। नै दा जाबाय थानाय जेन'बा माखासे ट्रेन्डिं बायदि होननांगौ जाहैबाय BPF जे गभार्नमेन्ट दानायनि सायाव गोबाङैनो माखासे बेरेखा हान्जानि UPPLनि मानसिफ्राबो बुंगासिनो दङ आरो बेबायदिनो PRPनि सन्जय कुमार ब्रह्म नामा पाब्लिक रिलिजन पार्टिनि प्रेसिडेन्ट BPFनि सायाव माब्रै देरहादों एबा मा सिस्टेमाव देरहाया आरो माब्रै खालामनो नाजागासिनो दङ दा बेखौ गुवारैनो तदन्त खालामदों एबा फोरमायथिदों आरोखि। दा बे मेन टपिकआव थांनायनि सिगां जे जोंनि माखासे लिडारफोरखौ सनमान होनांगौ आरोखि। दा सनमान होयै ओरैबायदि मानसिफोर दङ जाय दा बेबो सासे लिडार होननानै सानजाथावो। UPPLनि आइजो गांखंनि जे आफादगिरि बिना गयारि मेडामखौ गाज्रि मोनसे ड्रेस एडिटिं खालामनानै मोनसे भाइरेल खालामदों आरोखि। दा बेबायदि खालामथाव आरो सिगांबो बेबायदिनो BPFआव गोबां नांगोलखौ बुद्रुलायनानै गाज्रि भाइरेल खालामनाय बेफोरबायदि खालामथाव आरोखि। माखासे बुस्थुखौ बेबायदि खालामबा बेबायदिनो पार्टिया माखासे नासयलायनाय एबा गाज्रि मुं सुनाय बेबायदियाव सफैयो। जिखुनु हक जाया मानो भिडिअखौ नायलांग्रो मा बुंदों पाब्लिक रिलिजन पार्टिनि प्रेसिडेन्ट सन्जय कुमार ब्रह्म मा बुंदों नोंथाङा नायलांजोबग्रोबानो जाबाय। आरो आं नोंगौ खोथाखौ माखासे खोथाखौ सावरायो। दाथ' थिगैनो BPFआ सरकार दानो थांगासिनो दङ BTCआव। मानगोनां हाग्रामा महिलारि आदा बिथाङा आरो जोबोद स्ट्रंयैनो बिथाङा हिउज मार्जिनाव देरहाबाय आरो बे खेथ्रआव जिहेतु दा NDAजों एलायन्स जानांगोन बे हिसाबै फाइनेन्सनि खोथा दङ नङाबा फाइनेन्सखौ प्रेक्टिकेल खालामगोन बेखौ बिथाङाबो मिथिगौ। बे रांखावरिनि थाखाय थानांगोन मानो होनना बुङोबा जोंहा बर'फ्रा मोनसे रायजो गैया आरो इउनियन टेरिटरिबो नङा नालाय बे हिसाबै ओंखायनो जोंनो नांगौमोन। दा सोंलु नाम्बार सेथिया आं नैबेसो फैदों दा BPF पार्टिनि खोथाल' नङा आरोखि। दा बे नैबे खेथ्रआव जुदि UPPLआबो देरहायोबा बहुद क्रिटिकेल दङ। खारन NDAखौ जुदि सापर्ट होयै जुदि बायसान्स जुदि कंग्रेस सरकारा फैयोब्ला अब्ला कंग्रेस सरकाराथ' माब्लाबाबो हेल्प खालामनाय नङा। मानो होनना बुङोब्ला नैबे खेथ्रआव खालामनाय नङा स्पेशेल पेकेज फैनायखौ बिसोरो बारा पात्ता लानाय नङा आरो जिखि जाया मानो BPFनिफ्राय मुरब्बि देरहानाय आदा हाग्रामा महिलारिखौ बारा केयार खालामनाय नङा। मानो होनना बुङोबा दा नैबे खेथ्रआव 2026 बिधानसभा इलेक्सन फैगासिनो दङ। बिनि गेजेराव हाग्रामा महिलारि आदाया बिथाङा जोबोद सापर्ट खालामनांगोन NDAनि एलायन्स हिसाबै आरो थाखा फैसा रांखावरिनि थाखाय BTCखौ सालायनो थाखाय। आरो आं सानदों मा नैबे मासआ सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि समखौ हिउज थाखा मोनगोन BPFआ सरकारा मोना नङा बे थार बाथ्रा। खिन्थु आफ्टार इलेक्सननि उनाव आं सानदों मा NDA एलायन्सआ फैनाय नंला। मानो होननानै बुङोब्ला दा नैबे जुबिन गार्गखौ लानानै जोबोद रिएक्सन जादों आरो गोबां जन'गोष्ठीफ्रा खुदिरदों। आं सानदों मा हिमन्त बिश्व शर्मानि नोजोराव टारगेटआव गोलैबाय बिनि खेथ्रयै खिन्थु कंग्रेसआसो मस्ट स्ट्रं जागोन बिधानसभानि खेथ्रआव बेखौ गोसोआव लाखि रायजो राजाफोर। गतिके गोबां मानसिफ्राबो आंखौ इनकारेज होदों आदा नोङो बर्थमान मोजां मोनसे नेसनेल पार्टिफ्राव थादो बेफोरबायदि हिसाबै। थेवबो आं डिसिसन खालामगोन बबे पार्टियाव थानाय जागोन दा फैबाय थानाय दिनावसो मिथिगोन। जायखिजाया मानो जोंहा मोनसे गावनि हानाय बायदि रायजो थानाय बायदि जाया आरो इउनियन टेरिटरि बायदि जाया। दा थाखा फैसानि खेथ्रयै खालि BPFनि खोथाल' नङा UPPLआ सरकार फैब्ला बे क्रिटिकेलावनो गोलैगौमोन। दा आं बेखौसो भबिष्यत बानिखौ होनो सानदों आरोखि। आंनि साननाय मथेबा आरोखि खारन जुदि NDA एलायन्सखौ लानानै स्ट्रङै जुदि जेन'बा BPFआ दा हेल्प खालामनानै BJPनिखौ फुरा सेस्था खालामनानै जुदि BJPआ जेनहैयोब्ला कंग्रेसआव अथवा बोरैबा अपजिसनाव फैयोब्ला अब्ला खिन्थु बिपद जागोन आरो। मानो होनना बुङोब्ला बिसोरबो मोनसे सोंनाय फैगोन जे जों देरहाखानानै जों हाबफादेरनायखौ जोङो मानो नांगौ बेबायदि खोथा सानगोन आरोखि। गतिके जोबोद जल्पना कल्पना जोंनि थाखाय। मानो होनना बुङोब्ला जोंहा मोनसे आलादा रायजो गैया इउनियन टेरिटरि नङा पार्टि बेनोसै। गोजोन्थों। पार्टिया जे देरहाबाय बे पार्टि देरहानानै नै दा गोबां बेबायदिनो गाज्रि एडिटिं खालामनानै बा सोरखौबा मुं सुनानै आं बेखौ बुंनो सानो जे मानाव गिदिर जे BTRनि EM थांनाय रनजित बसुमतारी जे BR फेरेंगा सारा बे गोबां जायगाफ्रावनो जे न' बुफायदों आरो जोंनि
रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौनो हादान होदों। दा बेबायदियाव मोनसे गिदिर इसु जादों रायजो राजाफोरनि सायाव, बेयावनो मोनसे जेंना। दा बेबायदिबाबो जेनेबा नै दा UPPLआ जे गभार्नमेन्टआव गैला, BPFआ मोनसे पर्जायाव फैबाय आरोखि। दा BPFआ मोनसे सरकाराव फैनायाव सोरबा UPPLनि जे जेननायखौ माखासे गाज्रि मुं सुनानै बा सोरनिबा सायाव गाज्रि एडिटिं खालामनाय, बेखौ खालामबाय थानो नाङा। आं बेखौ गाज्रि सानो आरो रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो? दा जोङो जिखुनु हक पार्टियानो जाया मानो जोङो बजबनानै जे गासै BTCनि जनसाधारन रायजो राजाफ्रा जोङो माब्रै रायजोफोरनि सायाव डेभेलपिं खालामनो, जों बेखौसो साननांसिगोन आरोखि। सोरखौबा दैदेनगिरिखौ गाज्रि रायनानै बा सोरबा दैदेनगिरिखौ गाज्रि एडिटिं खालामनानै बेबायदि खालामनायजों मोनसे गोजोनथाव एबा बेबायदि जाया। बेखायनो जाहाथे जायफोर बेबायदि खालामदों बेफोरखौ दा खालामथों। आङो बे मोनसे गाज्रि मोनसे मा होनो पर्जा एबा गोरोबैयाव बेबायदि सानजाथाव आरो।